खुलुमबाय फुंबिलनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 4 आगस्ट 2020 गोथार मंगलबार। फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारि मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव सासे इन्डियान आर्मिया गोमानानै दङ। खौराङाव होनाय बायदिब्ला इन्डियान आर्मिखौ उदखारि हान्जाया किडनेप खालामदों होननानै फोसावनाय जादों। बे जाथाया दाखालि रबिबार खालिनो जादोंमोन, नाथाय मानसिखौ नागिरनानै मोनैलाय मैयाहाय बे खौरांखौ फोसावनाय जाबाय। लोगोसे सुशांत सिंह राजपुतनि केसखौ नायबिजिरनो थांनाय बिहारनि पुलिसखौ मुम्बाइआव क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय जाथायखौ लानानै सुशांत सिंह राजपुतनि फेन्सफोरा मुम्बाइ पुलिसखौ सोंखारिदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव लकडाउनखौ 8 आगस्तसिम बारायनानै होबावबाय। लोगोसे काश्मीराव सिकिउरिटि फर्स हान्जाया गावसोरनि लोगो गोमानायखौ नागिरफिननो थाखाय अपारेशनखौ मैयाहाय बेलासियाव जागायबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय टिकटक एपखौ इन्डियायाव बेन खालामखांनायनि उनाव अस्ट्रेलिया आरो जापान हादोरावबो बेन खालामनो थांखि लागासिनो दं होननानै फोसावनाय जादों। लोगोसे गस्ला लंपेन्टखौ चाइना हादोरनिफ्राय लाबोनायखौ एसे खम खालामनायाव जोंनि बे भारत हादोराव गस्ला आरो लंपेन्टनि बेसेना बारा जानो हमदों होननानै बुंनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मेघालयाव गार' नेशनेल आर्मिनि सारेन्डार जानाय मोनसे गेंखौ हमदों। गेंआव गासै 7 जन दंमोन। दा बिसोरखौ हमनाय जाबाय। नै माखासे सावगारि नायबानो जाबाय नोंथांमोना बिसोरनोमोन हमजानाय सुबुंफोरा। लोगोसे माइक्रसफ्ट कम्पानिया टिकटक कम्पानिखौ बायसिगोन होननानै फोसावनाय जादों। माइक्रसफ्ट कम्पानिया आमेरिकानि कम्पानि। माइक्रसफ्टनि हेड अफिसआ आमेरिकानि वाशिंटनाव दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि राम बर'आ OLXआव बाइकनि मुङाव 30,000 रां जाजाबाय। राम बर'आ बाइकखौ मोनगोन साननानै फैसाखौ एडभान्स हरखादोंमोन, नाथाय फैसाखौ हरखांनायनि उनाव जायबा बाइक मालिक, बै बाइक मालिकआ जेबो खौरां हरासै। लोगोसे गुवाहाटियाव सनिबार आरो रबिबाराव लकडाउन होनायखौ लानानै गुवाहाटियाव थानाय माखासे हाजिरा मावग्रा सुबुंफोरा हाजिरा खामानिया खुला जानांगौ होननानै बुंदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।